जादों सानैबो पापर ए पापरि जादों नै बिनि नामा मा नामलै नोंना मा नाम मोनाम आयु नोंनालाय नोंना मा नाम हो खिथाद' मा नाम नोंना सुनु हो आंना मोनामनो आं हालाहाय नोंसा मामियानो दोननाय मोनामखौ मामिया दोनदों हो मामिया बाबाजों फैफादों मालाय नै बेहा बाबाजों सेन्देल नायदों जि गोलाव सेन्देल दखाना मोजां ओइ आजानो सेन्देला मोजां मोजांथार सेन्देला मामिनो ओइखौ लाबाय मोनसेखौ ओइ फिसाखौ लादों मामिनो जाबाय नानि बेसेनो गस्ला दखानाव हाबफैलायबाय नै गस्ला दखानाव ओरै फैनो नेटनि गोनांलाय माथो मोजां नुदोंमोन नाय ओइ साद्रि गोमोआलाय मानिसो बे साद्रि गोमोआ औ ए र' मोजां दख'नायाबो मोजांथार इसिना माइदिनिसो ना इसोरो ब्लाउसआ माखौ नायनो मडेलनि ब्लाउसलै नै मोजां मोजां नै गथ'फोरनि गस्लायाबो नै फा थोनथोनसो गारो गस्लाया मोजां नुदोंमोन हायावबो एभेलेबेल थारलै नै ब्लाउसजों ब्लाउस बुंजोबनाय गिदिरबाबो मोजांसो र' देद्रायगोनथ' र' सिथ्लाया मोजां नुदोंमोन नै गोजा सोलायनानै ना आलदा आलदासो ना दख'नायाबो मोजां मोजांखा नै इन्दि साद्रि सुनु मा फाय नैबे बारा मोजां नङा नै फिसाजोनि फुथुला नै जि गिदिर लाबोबाय आसान गानलागासिनो बावनो बेहा आसान नांगौनो आसान नांगौनो मालाय आसान नै आसान गानगासिनो दखानावनो मोनसे गानबावदों स्रें स्रें होनगोन नोङो मा हो बाया नानिखौ सोर बायनाय नानिखौ सोर बाया नै बेखौनो लायनो थांथारदों आङो बिस्थिबार बाजाराव मामिनो जुथाखौनो गिदिरखौ लाबोखाबाय बे खय नाम्बार 8 मोनसेया 7 मोन आरोना ओमफ्राय 8 नाम्बारखौ लाखाबाय नै दाख्लै समबार हाथायाव लाबोनाया नैबेमोन आरोना समबार हाथायनिया ओमफ्राय जुथा नागिरदोंमोन समबाराव मोनाखै नालाय बेखौनो लाबोबाय मोजां नुनायखाय ओमफ्राय बिस्थिबार हाथायाव नैबेखौ लायथारबाय आङो दिनैनो खानाय खाननिनो खानजं लाबोदों र' स्रिं स्रिं लायासना मामि नाहरलाय माखौ ए सुनु नाहरलाय सोर बेयो मा सोर बेयो आगै फट' खेबदों नै हनै आव होननाय आगैखौ फैलाया दानो
नानि फैदोंनो मा जाखो एम्फौ हाबदों आनैना मेगनाव आइदि होनदों फैदो गोलैगोन मा दे मोजां जिरायना हरलाय हामालै मा सुनु मानि उख्रा नोङो हा नाब्ले एक्टिङा जाबाय नाय जोंहा नै मेथाइ लागायनाय मेथाइखौनो मारबा कालारखौ नै बेसो कालारानो ओमफ्राय जानोसै जोंहा गैया मेगि माबा मिमि कुरकुरि लागायनाय आरोना जानोसै जा मा आदारा हासुलायखानाय नामा नायाबो रानखाबोलायनाय खोमा खोबदो